8,000निफ्राय 10,000 इसोर साख्रि होगोन होनदों सबनिफ्राय मिसा बाथ्रा इसोर जेब्लाबो होनो हाया आरो आं इसोरखौ चेलेन्ज खालामनो नागिरो इसोर जुदि 8,000 to 10,000 जुदि इसोर साख्रि होनो हायोबा आं इसोरखौ अपेन चेलेन्ज खालामनो नागिरो दा बिफां दाननायनि कारणे टेम्पारेचार बारायखाबाय बे जायगानि पर्बतझारानि टेम्पारेचारा दा सेकेन्ड प्रब्लेमा मा जाबाय बे कयलाखौ जेब्ला 365 डेज मोनसे पावार प्लान्टआव जलायबाय थागोन इउपिपिएल सरकारा अर्थात आदानि आम्बानिनि जितुनाखि पटबझरायाव थार्मेल पावार प्रजेक्ट बेखौ लाबोनो नागिरनायाव जितुनाखि इउपिपिएलनि मानसिफ्रा बा सुबुंफ्रा गोबाङानो बुंदों प्रमद बर' सार लोगोसे एबसुनि दिफिन बर' सार लोगोसे इउजि ब्रह्म बिथांमोना माने 8,000निफ्राय 10,000 बर' सुबुंफ्रानो साख्रि बाख्रि मोनगोन मागोन होननानै बुंदों नङा होमबा नैबिनि सायाव जोंहा ब्रह्मदीप बिथाङा अपेन चेलेन्ज खालामनो नागिरदों जुदि बिथांमोना साख्रिखौ होनो हामारोब्ला दा माबायदि अपेन चेलेन्ज लानो नागिरदों बिथाङा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ फुल जोबजासिम नाय निश्चय बुजिनानै मोनगोन आरो बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोनाव मोनसे रिक्वेस्ट खालामो स' सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदिनो आङो मोजां गाज्रि भिडिअ शेयार खालामनायखौ नोंथांमोना अराय सम मोनबाय थानो हायो आरो जोङो सोरांब्लानो बा अखानायब्लानो बेफोरबायदि मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ शेयार खालामलायबाय थानो हायो दा बेनो बाथ्राया जिथुनाखि जोंहा इउजि ब्रह्म बा दिफिन बर' सार आरो प्रमद बर' सार बिटिआरनि सिएम नङा होमबा बिथांमोना जिथुनाखि थार्मेल पावार प्रजेक्ट आदानिनि खामानि बा इन्डास्ट्रिखौ जोंनि जिथुनाखि क'क्राझार बा बिटिआरनि सिङाव थानाय जिथुनाखि पर्बतझरायाव लाबोनो नागिरदों नै बिनि थाखाय गोबांथार दाङाबाजि जोंहा बर' सुबुंफोरजों बा बर' रायजो आइ आफा बिथांमोनजों दावराव दावसि सोमजिगासिनो दङ सरकारनि मानसिफोरजों नङा होमबा दिनै आं बेखौसो बुंनो सानो जुदि प्रमद बर'आ थारैनो बर'नि थै दंमारोमोनब्ला प्रमद बर' सारनाव थारैनो बर'नि थाखाय साननाय हनाय गाबनाय दङमोनब्ला बर'नि मोदै दङमोनब्ला प्रमद बर'नि बिखायाव बा मेगनाव थारैनो बिथाङा बर'फोरखौ एथ'ग्राब हालाय हाफाय खालामनाय नङामोन जुदि नोंगौ बाथ्राखौ आं बेखौसो बुंनो लुगैयो बिटिआर सरकारा लाबोनो नागिरनाय बे इन्डास्ट्रिया जोबोर मोजांनि बाथ्रा नाथाय बे इन्डास्ट्रिखौ लाबोयोब्ला जोंहा बर'फ्रा डेभेलप जागोन बेखौ बिथांमोना सरकारनि मानसिफ्रा बुजिदों नाथाय पाब्लिकआनो जों रायजो राजा आइ आफा बिथांमोनानो होआब्ला अब्ला जोङो मानो बैयाव जर जबस्थि गायसननो नैखौ जोंहा प्रमद बर' सारा सानखांनो हानांगौमोन आरोखि मानो होनना बुङोब्ला सरकारा होनो नागिरो प्रमद बर' सारमोना होनो नागिरो नाथाय पाब्लिकआ जे होआ नैखौ बुजिनांगौ आरोखि नङा होमबा मानो होनना बुङोब्ला प्रमद बर' बुङो जेब्लायबो आं थासान्दियाव बा आङो बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै बोहैहोआ बर'फोरखौ आं गाबहोआ बर'फोरखौ आं सिन्था सरसा खालामनो होआ बेफोरनि दायथ'खौ आंनो बानस'ना लाजोबगोन होनो जेब्ला दिनै प्रमद बर' सारा बुजिनांगौमोन जे बिथांमोन लाबोनाय जों लाबोनाय खामानिया जे मोजां नाथाय पाब्लिकआनो होआब्ला बा फसंहोआब्ला जों बेयाव आरो जर जबस्थि खालामनानै बा अख्रा खालामनानै जों फसंनानै जेबो लाब गैया होननानै बिथां प्रमद बर' सारा अर्थात बिटिआरनि सिएम सारा बुजिनो हानांगौमोन साननो हानांगौमोन अब्लानो गासै रायजो राजाया गोजोननाय फैगौमोन नाथाय दिनै नुनो मोन्दों मा बिथां प्रमद बर' सारा लैहोर पुलिस प्रटेक्शननि मानसि थिनहरदों टफि गोमोलाय गोजालाय फाख्रालाय सिख्रालाय गानग्राफोरखौ थिनहरदों आरो रायजो राजाफोरखौ सोरांब्लानो अखा नायब्लानो उपद्रब खालामबाय थायो जानाय लोंनाय उन्दुनाय खिनाय हासुनाय बिथांमोना सान्थि गैया सुख सान्थि गैया नै बिनि सायावनो जोंहा सासे बिथाङा ब्रह्मदीप बिथाङा बा सारा गुवारै बेखेवना होदों थारैनो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ बहाय मारोब्ला मा जागोन जोंनि बर' सुबुंफ्रा खहा जागोन ना बेनिफिट जागोन आरो सरकारा माबायदि बेनिफिट जागोन बिथांमोननि सायावबो गुवारै फोरमायना होदों नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नाय आरो लोगोसे फुल भिडिअ नोंथांमोना भिडिअ जोबोद गोलावमोन दै आं बेयाव 7 मिनिटसोल' होनाय जादों नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनोबा सेकेन्ड चेनेलाव थांनानै दा मोनानि समाव नायहैबानो जाबाय नन बिटिआर सनितपुर सेकेन्ड चेनेलाव थांनानै नोंथांमोना फुरा भाबै माने बुजिनानै लानो हागोन बे सेकेन्ड चेनेलाव थांनानै नायहैब्ला स' बेनो जिथुनाखि जोंहा प्रमद बर' सारा बुजिनो सोलों आरो सरकाराव थानाय साफ्रोमबो पावाराव थानाय साफ्रोमबो सुबुंफ्रा बुजिनो सोलों नोंथांमोननि लाबोनायखौ आं बाजायाखै नोंथांमोना जोबोर मोजां खामानिखौ गोसोखांदोंमोन नाथाय दिनै बिटिआराव थाखानाय थागिबि बर' फिसाफ्रानो जिथु गनायाब्ला बे जायगायाव गायसनजानो बाजानाय दङब्ला दिनै बिथांमोननि जायगायाव मानो जर जबस्थि जर जुलुम खालामनानै मानो गायसननो बिथांमोनखौ मानो हेरेसमेन्ट होनो नङा होमबा नोंथांमोनहाथ' सरकारनि हा गोबांथार जायगायाव गोबां दङ बैफोरबायदि जायगायाव लांनानै नोंथांमोना बे प्रजेक्टखौ फसंथान खालामहैयोब्ला मोजां जागोन आं बेखौसो सानो आरो जाहाथे पर्बतझरा ओनसोलाव थानाय बर' सुबुंफोरखौ मिनि खुसियै रंजा बाजायै आलो गोजोनै संसार जानो होबानो जाबाय खाबु होबानो जाबाय बेखौसो आं रिकुवेस्ट खालामहरो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ आं पर्बतझरानि जोंनि बर' हारिनि मानसिफोरनि कारणे बनायदों आरो खालि बिसोरनि कारनेल' नङा जोंनि बर' हारिनि सब मानसियानो बे भिडिअखौ नायनांगौ नायनानै शेयार खालाम जेसां हायो आरो लोगोसे बे गाज्रि टाइमाव पर्बतझरानि मानसिफोरखौ जों जुदि एसे सापर्ट खालामनो हायोबा
मेन्टेलि फिजिकेलि जोंनि कारणे बहुत गिदिर बाथ्रा फार्स्टआवनो आं बुंनो थाङो जे जेब्ला आं इन्जिनियारिं कमप्लिट खालामनानै एमटेक खालामदोंमोन आरो एमटेक खालामनायनि उनाव आं जेब्ला एसिस्टेन्ट प्रफेसरमोन मेकानिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव बे टाइमाव आं बहुतखिनि पावार प्लेन्ट आं भिजिट खालामदों थार्मेल पावार प्लेन्ट हाइड्र पावार प्लेन्ट्स आं भिजिट खालामदों आरो थांनानै प्लेन्सआव थांनानै नायनानै स्टुडेन्ट्सफोरखौ लांनानै आं जि बुजि मोन्दों बेनि मेरिट्स डिमेरिट्स एडभान्टेज डिसएडभान्टेज जि बुजि मोन्दों आं बेखौनो आंनि नलेजनि थ्रुयै आं नोंसोरनो दिनै खोन्थानो सानदों स' आं दिनैनि बे भिडिअ'आव जेसां सिम्पोलहाय आं टेक्निकेल टार्म्स जेबो इउज खालामा मानेकि आं जुदि टेक्निकेल टार्म्स इउज खालामोबा बहुत मानसियानो बुजि मोननाय नङा बे भिडिअ सबनि कारणे सासे आनएजुकेटेड मानसियाबो जे पावार प्लेन्टनि बिखय थार्मेल पावार प्लेन्टनि बिखय बुजिमोन बेखौनो आं सानो आं बिराद सिम्पलि आं नोंसोरनो बुजानो ट्राइ खालामगोन जे थार्मेल पावार प्लेन्ट्सआ जुदि पर्बत जरायाव फायोबा जुदि इनस्टल खालामनाय जायोबा मा प्रब्लेम जानो हानाय बिकज आं मिथिगौ थार्मेल पावार प्लेन्ट्सनि डिसएडभान्टेजआ बारा सबनिफ्राय प्रथम नोंसोर बुजि मोननांगोन जे बे थार्मेल पावार प्लेन्ट्सआ मा एक्चुअली थार्मेल पावार प्लेन्ट्सआ बिराद मोनसे गिदिर साइट मोनसे बिराद गिदिर एरिया कभार खालामो थार्मेल पावार प्लेन्ट्सआ आरो थार्मेल पावार प्लेन्ट्सआव बहुत गिदिर मेसिन्स थायो आरो मेन खामानियानो जाबाय थार्मेल पावार प्लेन्ट्सनि या जिकुनु पावार प्लेन्ट्सनि इलेक्ट्रिसिटी नङाबा कारेन्ट प्रडिउस खालामनाय कारेन्ट जेनेरेट खालामनाय स' जेब्ला बे थार्मेल पावार प्लेन्ट्सखौ पर्बत जरायाव इनस्टल खालामनाय जागोन बानायनाय जागोन एरिया बहुत गिदिर बेनिखायनो इसोरो मा खालामगोन बहुत मोनसे गिदिर एरिया लागोन मानसिफोरनि जेरै लिरनाय दङ 3400 माने बिघास अफ लेन्ड जोंनि पर्बत जरानि मानसिनिफ्राय लानाय दं स' बे जायगायाव जेसांबो बिफां दङ स' बिसोर दानजोबगोन फार्स्ट बाथ्रा बेनो आरो बेनि कारणे जों मिथिगौ बिफां दाननाय लोगो लोगोनो बेनि एनभाइरनमेन्टआ बेसेबां एनभाइरनमेन्टेल एफेक्टआ बेसेबां जानो हानाय जों सबबो मिथिगौ गरमा मारै बायलांबाय थादों जों बेखौबो मिथिगौ आं लासै लासैनो फैगोन आरो मा डिसएडभान्टेजेस बाट आं सिम्पलि मोनसे बाथ्रा बुंनो सानो जे बहुतखिनि एरियाखौ इसोर कभार खालामगोन आरो बहुत बिफां लाइफां दाननाय जागोन आरो नेक्स्टआनो जाबाय जेब्ला बे पावार प्लेन्टआ इनस्टल खालामनाया कमप्लिट जागोन इसोर खैथामान इन्जिनियार सुपारभाइजार्स टेक्निशियान्स खैथामान क्लिनार साफाइवाला खैथामान ट्राक ड्राइभार खैथामान इसोर 100टा 200टा इसोर मा खालामगोन ग्रेड 4 साफाइवाला बिसोरखौ रिक्रुट खालामगोन आरो बेनि गेजेराव आं सानो हार्डलि इसोर 100टा 200टा लकेल मानसि लानो हानाय एज एन हेल्पार आरो सोरबा एजुकेटेड इउथ दङबा बे एरियायाव इसोर एज एन इन्जिनियार नङाबा एज एन सुपारभाइजार इसोर लानो हानाय बे आलदा बाथ्रा बाट बेसोरदि बुंबाय थादों जे 8,000 to 10,000 इसोर रिक्रुट खालामगोन नाय आं बहुतखिनि पावार प्लेन्ट्स थांदों बहुतखिनि इन्जिनियार्स दं रायलायदों जिरायनानै रायलायदों इसोर आं सा लोंदों but आं हार्डलि 200 to 300 मेन पावारल' नुदों आं हार्डलि 300 400 या मेक्सिमाम 500 केटाउन पावार प्लेन्ट्सआव थानो हानाय गिदिर पावार प्लेन्ट्सआव जेराव गिदिर सेटआप दङ बेफोराव थानो हानाय बाट 500 नि आं बारा खिन्थु मेन पावार बारा खिन्थु आं मानसि नुवाखै मोनसे पावार प्लेन्ट्सआव स' आं सबनिफ्राय प्रथम बुंनो थाङो जे 8,000 निफ्राय 10,000 इसोर साख्रि होगोन होनदों सबनिफ्राय मिसा बाथ्रा इसोर जेब्लाबो होनो हाया आरो आं इसोरखौ चेलेन्ज खालामनो नागिरो इसोर जुदि 8,000 to 10,000 जुदि इसोर साख्रि होनो हायोबा आं इसोरखौ अपेन चेलेन्ज खालामनो नागिरो इम्पसिबल बे इम्पसिबल दा जों सेकेन्ड प्रब्लेमखौ रायलायनि नाय जेरै मोनसे गारिया खारनो कारणे पेट्रल आरो डिजेल नांगौ जायो पेट्रल डिजेल नङाबा गारि मोनसे खारा अपारेट जाया बेफोरबायदिनो मोनसे पावार प्लेन्ट थार्मेल पावार प्लेन्ट स्पेशली थार्मेल पावार प्लेन्टखौ रान खालामनो कारणे अपारेट खालामनो कारणे बेखौ सलायनो कारणे एक्चुअली कल नांगौ जायो कयला नांगौ जायो हा आरो दा कयलाया बेफोरबायदि नङा जे 1 किल' 2 किल' कयला मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कयला नांगौ जायो मोनसे पावार प्लेन्टखौ अपारेट खालामनो कारणे बे कयलाखौ लाबगोन इसोर लाबनानै इसोरो मोनसे आं पार टेक्निकेलाव थाङा आं सिम्पलि नोंसोरखौ मोननै टार्म्स बुंनि नोंसोर बेखौ मनाव लाखि मोनसे थाखो ब्रयलार मोनसे बयलार थायो आरो बयलारजों मोनसे चिमनि नांना थायो जेरै इटा भातायाव मोनसे चिमनि थायोना सानिफ्राय धुवा ओंखारलांनो कारणे बेफोरबायदिनो सेम मोनसे बयलार थायो बयलारजों मोनसे चिमनि नांना थायो स' देट चिमनिनिफ्राय धुवाया ओंखारलांनो हायो नाव इसोर मा खालामगोन पावार प्लेन्टआव थार्मेल पावार प्लेन्टआव मा खालामो कयला लाबो बिराद बुजा इसोर कयला लाबो मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कयलाफोरा इउज जायो बेफोरखौ लाबनानै इसोर मा खालामो बयलाराव लाबनानै इसोरो अर जलायना होयो थारमाने कयलाखौ बार्न खालामहोयो इसोर आरो जेब्ला कयलाया बार्न जागोन आरो कयलानि धुवाया बे चिमनि जि चिमनिया बयलारजों नांना थायो बे चिमनिनिफ्राय सायाव एटमस्फेयाराव ओंखारलांगोन दा बाथ्राया बे जाहैबाय जेब्ला बे कयलाखौ 24/7 means every month means 365 days जेब्ला इसोरो मोनसे साइटआव मोनसे जायगायाव
जलायबाय थागोन मा जागोन बे एनभायरनमेन्टनि टेम्पारेचारा बारिलांगोन obviously बारिलांखागोन नाय दा बिफां दाननायनि कारणे टेम्पारेचार बारिखाबाय बे जायगानि पर्बत जारानि टेम्पारेचारा दा सेकेन्ड प्रब्लेमा मा जाबाय बे कयलाखौ जेब्ला 365 डेज मोनसे पावर प्लान्टआव जलायबाय थागोन मा जागोन बेनि साराउन्डिंस एरियानि टेम्पारेचारा आरो बारिलांगोन मीन्स ग्लबेल वार्मिंआ बेयाव नेचारेलि जाहैगोन आरो मानसिफोरा थानो हाया जागोन obviously टेम्पारेचार ओरैनो बारिलांबाय थादों आरो दा पर्बत जारानि मानसिफोरा बे प्रब्लेमनि कारणे आरो थानो हाया जालांगोन दा जेब्ला मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कयलाखौ जेब्ला जलायनाय जागोन बे कयलानिफ्राय बहुत खिनि धुवा ओंखारगोन बे धुवाखौनो बुङो हट फ्लु गेसेस आरो बेखौ बुंनो हायो जों ड्राई एस होननानै बुंनो हायो नाउ बे ड्राई एसआ बे हट फ्लु गेसेसआ मा जागोन सायाव थांनानै एटमस्फेयाराव ओंखारलांगोन थारमाने सायाव ओंखारलांगोन आरो बे हट फ्लु गेसेसआव नोंसोरा मिक्स थायो कार्बन डाइ अक्साइड कार्बन मन'अक्साइड साल्फार डाइ अक्साइड आरो केटामान हार्मफुल गेसेस आरो बेफोर गेसेसआ एनभायरनमेन्टनि कारणे बहुत बारा गाज्रि बेफोर गेसेसनि कारणेनो जोंनि टेम्पारेचारा जोंनि एटमस्फेयारनि टेम्पारेचारा बारिलांबाय थादों आच्छा बे थांनानै दा मा जागोन सानि एयार मोजां एयारजों मिक्स जाहैगोन आरो बे सानि एयार जेब्ला मिक्स जागोन बे सानि एयाराबो पल्युट जाहैगोन मीन्स एनभायरनमेन्टेल पल्युसन मोनसे जाहैगोन आच्छा दा मा जागोन बे पल्युटेड गेसआ एनभायरनमेन्टआव बे थांनानै जेब्ला मोजां गेसजों मिक्स जानानै बे मोजां गेसखौबो गाज्रि खालामगोन एटमस्फेरिक गेसेसफोरखौ मीन्स बे गेसेसआ दा लासैनो बे एरियायाव स्प्रेड जागोन आरो लास्टआव थांनानै बे हट फ्लु गेसेसआ बे कयलानिफ्राय ओंखारनाय गेसेसफोरा मा जागोन खाथि खालानि फुख्रिफोराव टिउबवेलाव जानाय लोंनाय दैफोराव नङाबा बिराद गिदिर जुदि रिभार दङ बे रिभाराव थांनानै मा जाहैगोन पल्युट खालामहैगोन थारमाने आरो बे दैफोरा मा जागोन हार्ड वाटाराव कन्भार्ट जागोन आरो जेब्ला जों बे दैखौ लोंगोन जेब्ला जोंनि गथ' गथाया बे दैखौ लोंगोन केन्सार जानो हानाय